माने नुकी माने नुकी माने नुकी ভাল লাগিছে যদি মনে খাইছে যদি কহিনো কইনি দিয়া কিয়া আন্না গো কুমুন মানা आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयर आरो साबस्क्राइब खालामना होदो आगैमोन दे लोगोफोर आरो नोंथांमोनहा जुदि माबाफोर सोंहरनो गोसोबा कमेन्ट सेक्सनाव सोंहरनो हागोन आरो सोरबाफोर जुदि आंनि फारसे मिथिनो लुगैयोबा नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन आरो ओमफ्राय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयर आरो साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय लाभ इउ अल बाय बाय